अमरपुर दालाक साबजुना लेबेल गरियातेर पालाय जाखा पान्डाव फाइमान जाखा TTAADC CEM बरम गोनां पूर्णचंद्र जमातिया बरम गोनां EM कमल कलय MDC बरम गोनां सदागर कलय तै दैमा गोथार मयालनि बरम गोनां रुवाजा अलिन्द्र त्रिपुरा तै रियां हदानि चौधुरी दाताराम रियां संरक पान्डाव ककनारक थानि शाखा बरम गोनां CEM तै EM कमल कलय सं तिप्रासानि हुकुमु मुकुमु रकनो नारकना बागै सिरि सितिनि पालाय जाकनाय गरियातेरनो पालायथाय तिप्रासा जों मुसुक कापाय चलजांनाय रक केबो सिसि सिनिलिया आमति रकनो गोथां खाय नारकना बागैनो तिप्रासानि सिनि मुं रकनो नारकना बागैनो चाइतक तंगो हिनै कैसे मुसुक कापाय सेले वानाय करन तंगला मुसुक कापाय ओ जाखै तलजांनाय जाखै खौसे जवाना बिनि संताबो सचें जुखा चौका देहिनावनो चौका पे जवाना बिनि संताबो एगे चिनि हुकुमु कमाय थांना चिनि कालचार कमा खाजे बुइनिनो जों हामजाबाय दंसो अबलता कमाथु